terus mulai kamu mulai aja sambil menunggu menit. बेखिनियावनो मोनसे फोसावनाय जोङो दसेनि उनाव धोरोमारि गोजोन हान्जा सुरनायखौ जोङो जागायगोन बेनिखायनो गासै बाथौसा नोंथांमोन सान्दै नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय थियारि जानो थाखाय जोङो गासैबो खावलायहरनाय जागोन मानव गेदेर थान्दै नोंथांमोन गोजोन हान्जा सुरनायाव बयखौबो हेफाजाबाव मदद होनो थाखाय गासैखौबो खावलायनाय जाबाय Awal cinang deh. Taruh.